बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। जिसु ख्रिस्टनि फैफिनगोन समा जेसेबांनो खाथिनिख्रुइ खाथि जाबोगासिनो दङ, मानसिफोरनि गोसोआवबो जिसु ख्रिस्टनि फैगोनखौ मोनथिनो लुबैनाया गोबांनिख्रुइ गोबां जागासिनो दङ। गोबां मानसिफ्रा सोङो जिसु ख्रिस्टनि फैफिननाया माब्ला जामारगोन, थारैनो बबे समाव जागोन, बेफोर गासै सोंलुखौ सोङो। दा बेयावखायनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों अनजाग्रा ख्रिस्टप्रियफोर आरोबाव खनसे गोसोखांहोफिननो हास्थायदों जे जिसु ख्रिस्टआ माब्ला फैमारगोन आरो बैफोर समा माबायदि जागोन, बेफोर गासै बाथ्राफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों रोखा खालामगोन आरो लोगोसेयैनो जे बाथ्राखौ बुंगोन बे बाथ्राया जाहैबाय जिसु ख्रिस्टआ स्वयं गावनो गावनि सेलाफोरनो फोरोंदोंमोन, गावनि सेलाफोरनो बुंदोंमोन जे जिसु ख्रिस्टआ माब्ला फैफिनगोन आरो बै समा माबायदि जागोन, बेफोर गासै बाथ्राफोरखौ डिटेल्सै होगोन। नोंथांहाबो जिसु ख्रिस्टनि फैफिनगोनखौ लानानै गोबां गोसोआव सोंलु दङब्ला नोंथाङा दिनै रोखा जागोन, क्लियार जागोन, जाफुंसार जानो हागोन। दा बेवहाय भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन जे नोंनि गोनो गोथोआ जोबनानै थाङो। देवब्ला प्रियफोर समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो सावरायनांगौ बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। जेब्ला जिसुआ अलिभ हाजोआव थांनानै जहैयो अब्ला बिनि सेलाफ्रा थिख'यै थांनानै बिनियाव सोंहैदों, जोंनो खोथादो बेफोर माब्ला जागोन आरो नोंनि फैफिननाय आरो संसार जोबनाय समाव मा मा हांखो नुजागोन। बै समाव जिसुआ बिसोरनो फिननाय होनायसै, रावबो नोंसोरखौ बुरखायनानै सोलायनो हायि बादि नोंसोरो साबधान जा। गोबां मानसिफ्रा आंनि मुंखौ लानानै होनफैगोन, आंनो बे ख्रिस्ट'आ, आरो बिसोरो गोबां मानसिफोरखौ सोलायगोन। आरोबाव जिसुआ बुंफिनबाय, नोंसोरो खाथियाव आरो गोजानाव रोन नांनायफोर खोनाब्लाबो उसाव बादाव दाजा, बेफोरो जानो नांखागौ, अब्लाबो जोबनाय समा जायाखै। बेनि उनाव आरोबाव जिसुआ ओरैहाय बुंफिनबावबाय, मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना, मोनसे रायजोआ गुबुन रायजोनि जेंना सिखांगोन, जायगा जायगा बांग्रिं मावनाय आरो आंखाल जागोन। आरोबाव जिसुआ गावनि सेलाफोरखौ नायनानै बुंबाय, बैफोर गथ' सारिनायाव जानाय आइखां बायखां बादिल'। आरोबाव जिसु ख्रिस्टआ फैनो गोनां खैफोदफोरखौ गावनि सेलाफोरनो मोनथिहोबावदों, नोंसोरो हमनानै गथाय जागोन, साजाय होजागोन आरो सिथारजागोन, आंनि मुंनि जुनै नोंसोरो हारिमानिजोंनो मुगैजागोन। बे समाव गोबाङानो फोथायनाय गैयि जागोन, बिसोरो गावजों गाव बिसारुनि आखायाव गथायज्लायगोन आरो निन्दिज्लायगोन। आरोबाव जिसु ख्रिस्टआ गावनि सेलाफोरखौ नायनानै बुंबावनायसै, बै मुगायाव गोबां नंखाय नाबिफोर जाखांगोन आरो गोबां मानसिफोरखौनो आन्दायहोगोन होननानै। आरोबाव जिसुआ बुंबावनायसै, इनाया बांनायखाय गोबां मानसिनि गोसोआव अननाया गुसु जालांगोन। आरोबाव जिसु ख्रिस्टआ गावनि सेलाफोरखौ बुंबावनायसै, जायहा जोबनायसिम गसंथागोन बियो बासायजागोन। आरोबाव जिसु ख्रिस्टआ सेलाफोरखौ नायनानै बुंबावबाय, साखिनि जुनै बै सोरगो रायजोनि गाहाम रादाबा संसाराव मानसि मानिनो फोसावजागोन, अब्लानो जोबनाया जागोन होननानै जिसु ख्रिस्टआ गावनि सेलाफोरखौ मोनथिहोदोंमोन। आरोबाव जिसु ख्रिस्टआ बै समाव गावनि सेलाफोरखौ बुंबावनायसै, बे बोथोराव सोरबाया होनब्ला नै ख्रिस्टआ बेयाव दं एबा नै बियो बैयावनो, नोंसोरो दाफोथाय। जिसु ख्रिस्टआ सेलाफोरखौ नायनानै आरोबाव बेखेवबावनायसै, मानोना नंखाय ख्रिस्ट'फोर आरो नंखाय नाबिफोर ओंखारगोन, बिसोरो सोमो गोनां हांखो दिन्थिगोन आरो सोमो गोनां हाबाफोर मावगोन आरो हायोब्ला इसोरनि सायख'नायफोरखौबो बमब्रायगोन होननानै जिसु ख्रिस्टआ गावनि सेलाफोरखौ बुंबावबाय। जिसु ख्रिस्टआ आरोबाव गावनि सेलाफोरखौ बुंबावबाय, सतर्क होबावबाय, साबधान होखाबाय, खोनासंदो, बोथोरा सफैया सायावनो आङो नोंसोरनो बेफोरखौ खोन्थाखाबाय, साबधान जानानै थाखागोन, मानोना जोबनाय बोथोर फारसे बेफोर गासै समयसाफोरा जागोन होननानै जिसु ख्रिस्टआ गावनि सेलाफोरनो बुंबाय। आरोबाव जिसुआ बुंबावनायसै गावनि सेलाफोरनो, सोरबाया नोंनो बुंथियोब्ला, बियो मारु गोरान फोथार बारियाव दं, बैयाव दाथां, एबा बिसोरो होनब्ला, बियो बेयाव थाखोमादों, बेखौ दाफोथाय, मानोना मानसिनि बिसा हौवाया गासै नख्राङाव सानजानिफ्राय सोनाबसिम अखा मोफ्लामनाय बादि फैगोन होननानै जिसु ख्रिस्टआ गावनि सेलाफोरनो मोनथिहोबावबाय। आरोबाव जिसु ख्रिस्टआ गावनि फैफिननायनि बिसय बुंफिनबावनायसै, बोथोरफ्रा माब्रै जागोन, अख्राङा माब्रै जागोन, साना बोरै सोलायगोन, बेफोर गासैखौ बुंबावबाय। बै सानफोराव बे निदाननि समा जोबमारनो साना खोमसि जागोन आरो नखाफोरा स्रां होनाय नङा, हाथरखिफ्रा नख्रांनिफ्राय गोग्लैगोन आरो नख्रांनि बोलोफ्रा सोमावग्लुबजागोन। बे समाव मानसिनि बिसा हौवाया नख्राङाव नुजाफैगोन आरो मानसिनि बिसा हौवाखौ गेदेर बोलो आरो महिमाजों जोमैयाव फैनाय नुनानै बुहुमनि मानसिफ्रा गाबगोन। जिसुआ बै समाव आरोबाव सेलाफोरखौ बुंबावनायसै,
गोबारै बिगुर सुगोन आरो बुहुमनि खना फारब्रैयाव आरफफोरखौ थोनहरगोन आरो बुहुमनि फारसे खना गोजोबनिफ्राय गुबुन फारसे सिमा गोजोबसिमाव थानाय इसोरजों सायख'जानाय गासै मानसिफोरखौ ज' खालामगोन होननानै जिसु ख्रीष्टआ गावनि सेलाफोरनो मोनथि होबाय। अनजागा ख्रीष्ट प्रियफोर, जिसु ख्रीष्टनि फैफिनगोनखौ मोनथिनो लुबैनाया दानि मानसिफोरनि बाथ्रा नङा। गोदो गोदायनो जिसु ख्रीष्टजों लोगोसे थाफानाय जिसु ख्रीष्टजों सायख'जानाय सेलाफोराबो बे बाथ्राखौ मोनथिनो लुबैदोंमोन आरो बै समावहाय जिसु ख्रीष्टआ मोनफा मोनफा गासैखौबो डिटेल्सै आबुङै जिसु ख्रीष्टआ गावनि सेलाफोरनो फोरोंदोंमोन, मोनथिहोदोंमोन, जायखौ जोङो माथाइनि 24 बालाब C-निफ्राय लानानै कमप्लिट चेप्टारावहायनो जोङो मोननो हायो। जिसु ख्रीष्टआ गावनि सेलाफोरखौ फोरोंनायनि गेजेरजों दिनैनि बुहुमनि साफ्रोमबो व्यक्तिफोरनो बे बाथ्राखौ मोनथिहोदों जिसु ख्रीष्ट फैनायनि सिगां मा जागोन आरो जिसु ख्रीष्ट फैखालि मा जागोन बेफोर बाथ्राखौ रोखायै मोनथिहोखादों। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रीष्ट फैनायनि सिगांनो आंखाल जागोन, दावहा जागोन, नंखाय नाबि फैगोन, नंखाय जिसु फैगोन, जायफोरा गावखौ जिसु होननानै बुंना लागोन बेफोर जाहैबाय जिसु ख्रीष्ट फैनायनि सिगां जागोन। जिसु ख्रीष्ट फैनाया माब्लाबाबो सिरि जानाय नङा, बेखौबो जिसु ख्रीष्टआ मोनथिहोदों। गोबां मानसिफोरा बुंगोन जिसु ख्रीष्ट बैयाव दङ, बैयाव फैबाय होननानै बुंनो हागौ, नाथाय बैफोर नङा। मानोना जिसु ख्रीष्टआ रोखायै मोनथिहोखादों जिसु ख्रीष्टआ जोमैयाव फैगोन आरो जिसु ख्रीष्टनि फैनायखौ बयबो नुगोन। बिनि फैनाया सिरि जानाय नङा। गासै गाल फारब्रैनि सा सानजा खोला सोनाबनि गासै मानसिफोरखौ मोनसे जायगायावनो खौसे खालामगोन आरो बिसोर बयबो जिसु ख्रीष्टखौ नख्राङाव नुनो मोनगोन। जिसु ख्रीष्टआ बेखौ रोखायै खालामदों। जिसु ख्रीष्टआ बै सानावहाय सिरि फैनाय नङा। जिसु ख्रीष्ट फैनाय लोगो लोगोनो मोनसे बिगुल सुनाय जागोन आरो बे बिगुल सुनाया गासै बुहुमनि मानसिफोरखौ मोनथिहोगोन जे जिसु ख्रीष्टआ फैबाय होननानै। जों मोनसेल' बाथ्राखौ थर खालामनांगौ बाथ्राया बेनो जे जोङो जोबनाय मुगा फारसे थांगासिनो दङ आरो जिसु ख्रीष्टनि जिथु बुंनानै दोननाय जिथु भबिष्यतबाणी होनाय बेफोर मोनफा जागासिनो दङ। दिनै बुहुमाव आंखाला गोबांनिख्रुइ गोबां जागासिनो दङ। हादोरजों हादोर दावहाफ्रा गोबांनिख्रुइ गोबां जागासिनो दङ। गोबां समस्या जेंनाफोरा हारिजों हारि, जातिजों जाति एना एनिफ्रा बांगासिनो दङ। जिखौ जिसु ख्रीष्टआ बुंदों बेफोर गासै जाबोगासिनो दङ आरो लोगोसेयैनो गोबां मानसिफोरा गावखौ जिसु ख्रीष्ट होननानै बुहुमाव बुंफैनाय गोबां मानसिफोर फैगासिनो दङ आरो फैगासिनो दङ, बुंगासिनो दङ। नंखाय नाबिफ्रा मानसिफोरखौ थगायगासिनो दङ, जे नंखाय लामाफोरजों लांगासिनो दङ। बेफोर गासै बाथ्राफोरखौ जों नुनो मोनगासिनो दङ। दा बेवहाय जों बे बेलायाव साबधान जानि, जिसु ख्रीष्टनि फैनाय समफोरा खाथिनिख्रुइ खाथि जाथारबाय। नाथाय साबधान मोनसे बाथ्राखौ जों खालामनांगोन जे गोसोआव लानांगोन जे नंखाय नाबिफ्रा गोबाङैनो गावखौ जिसु ख्रीष्ट होननानै बुंनानै लागासिनो दङ आरो सोमोनांथाव खामानि मावगासिनो दङ। सोमोनांथाव खामानि मावनानै गोबां सैथो ख्रिस्टियान जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ फोथायदों बिसोरबायदि मानसिफोरखौबो गालेन होगासिनो दङ। जों बेखौ नुदों। दा बेवहाय प्रियफोर, जिसु ख्रीष्ट फैनायनि सिगां बेफोर गासै जाथायफ्रा जाखागोनखा, जानांगौखा। दा बेवहाय जोंनि खामानिया जाहैबाय साबधान थानांगोन। बेवहायनो जिसु ख्रीष्टआबो गावनि सेलाफोरखौ बुंनायमोन, जोबनायनि सिगां आं फैनायनि सिगां बेफोर गासै जाथायफ्रा जागोन, नाथाय साबधान थागोन होननानै बुंदोंमोन। दा बेवहाय जोंनि खामानिया बेनो जे जों साबधान थायो। जों जेब्ला साबधान थागोन अब्लासो जोङो गालेननाय नङा। नङाब्ला जोंखौ बै नंखाय फोरोंगिरिफोरा, नंखाय नाबिफोरा, नंखाय जायहा गावखौ जिसु होननानै लायो बिसोरो जोंखौ आन्दायहोगोन। दा बेवहाय जोंनि खामानियानो जाहैबाय साबधान थानाय। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोननि गोसोआव गोबां सोंलुफोर हयथ' दङमोन। जिसु ख्रीष्टआ माब्ला फैगोन, जिसु ख्रीष्टनि फैनाया बोरै जागोन, बेफोर बाथ्राफोरखौ गोनो गोथो गोबां जाना दङमोन जानांगौ। नाथाय दिनैनि बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों आरोबाव नोंथाङा गोसोखांफिननो हाबाय। दा बेवहाय आरोबाव नोंथांखौ आं थुलुंगा होनो हास्थायदों। आंनि बे भिडिअखौ नायनानै नोंथाङा मोनसे गोसोआव थुलुंगा मोननो हागौ, नाथाय नोंथाङा गावनोबो बाइबेल देहान खालामगोन, जायखौ माथाइनि 24 बालाब 1 नोंथाङा फरायनानै देहान खालामगोन। बेवहायनो स्पष्ट जिसु ख्रीष्टनि फैफिननायनि बाथ्राया मोजाङै बेखेवनाय दङ। दे अब्ला प्रियफोर, नोंथाङा जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होगोन आरो लोगोसे गुबुनाबो बे बाथ्राफोरखौ मोनथिनांगौ होननानै सानोब्ला शेयार खालामनानै होगोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामगोन। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय। जोबनायाव बयनिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरबावनानै प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होननानै बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।